हनै आयु गोलैगोन साइसानो बोरैबासो माइ गोजानाव थानाबो हनै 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 हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने जोंहा न' फिसा बुफायनो नागिरदों बे न'खौ आग्लायनाय होननानैनो बुंनो नांगोन जोंहा बेयावहाय रावबो थाया ओमफ्राय आरो जेबो बुस्थुबो दोननायबो जाया सम सम माइरं बस्ता बै माबाला मिलावहाय गेर सौना लाबोबा बेयावहाय दोननाय जायो आरो ओमफ्राय दोनाबाबो सोलियो बेलेगावबाबो दोनजायो ओमफ्राय ओरैनो आग्लायनाय न'फोरखौलाय मानोथो लोगोसेबो लाखिबाय थानो होननानै बुफायनो नागिरदों आरो ओरैबायदि आरोना बे न'आ जों उन्दुग्रानि माबाथि जाहैबाय नालाय खर' साथि जाहैबाय नालाय ओमफ्राय जोंना दा खोरखिया माबाबाबो खुलिबाबो इथिंजाय बारानो हाबखाया जि गरम जासोयो आरोना बिरादनो जोंनि रुमानो बे जोंहानि न'आवहाय खैथा रुम दङ ओमफ्राय बे रुमफोरनि मादाव जोंनि रुमानो बिराद गरमसिन जायो ओमफ्राय एसे असान्थि मोनो आरोना थानो थाखाय बिनिखायनो आं बुंबाय थायोना आइमोन सिगाङाव रुमानो जोंना बाराद्राय गरम थानोनो सुखुथारा आरि होननानै बुंबाय थायोना ओमफ्राय आइया होनबाय आरो बारबो हाबनो मोना नालाय बे रुम फिसाखौ बुख्रेबस्राबाबो जासिगोनदां होननानै बुंबाय आरो ओमफ्राय दिनै बुख्रेबनो लास्राबाय बे रुम फिसाखौनो हाजिराबो लादों लानायालाय सासेल'सो हाजिराया ओमफ्राय हाजिराजों लोगोसेनो आंबो एसे मावदेरलांनो नागिरदों आरो एसे मावफानो नागिरदों आङो न'सो सिबनो लादों नै हासिब लानानै फैखाबाय ओमफ्राय न' सिबनो लानायानो है आंहा भिडिअ बानायलायनोसैहाय होननानै गोसोखांब्रबनानै एसे भिडिअ बानायग्रोदों आरोना न'खौसो बुख्रेबनो हागोन ना हाया थाइ पाकानिबो जाहैबाय नालाय एसे गोराबो जागोन ओमफ्राय आरो बुख्रेबनो हायोब्ला बुख्रेबनायनिफ्राय माबासिम बुख्रेबखांजासिम माबायदि जाहैयो एसे भिडिअ लानानै नोंथांमोनबो देखायनोसै आरोना नोंथांमोनाबो जोंनिनो फेमिलि बादि जाहैबाय नालाय जोंहानि न'खराव मा जादों मा जायाखै एसे मोनथिनो लुगैयो नालाय बेनिखायनो दिनै जोंहा माने न' खथासे सिमफायगोन बेखौनो एसे नोंथांमोननो शेयार खालामहरनोसै आरो आं भिडिअखौ जागायलांसै जायफोरा नायलांनो गोसो नायलांबाय थादो आरो जायफोरा नायनो गोसो गैया नोंथांमोनाथ' नायनो थिनबाबो नायखानाय नङा नालाय बिनिखायनो जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांबानो जाबाय आरो बांसिन भिडिअखौ Nuआ जिबाय हनै मोनसे Nuआ जिबाय जाहानिया नांलानो लाब थांथारदों माथो लांदां जाबाय माथो दसेनो Dek buka lah. Kerki ke draw kelile deh lah. Ke kerki ke ande. Ya buka lagi. Naik deh. Ayah, gue serawai. Nusraya siang. Rồi đấy đừng lên nghe tiền này rồi bây giờ con nhỏ ơi mình chi ấy chỉ vào đó cái gì cơ hai cái nữa con langan dari yang kadai mansnya dari
Thằng ra bố dự. Thằng băm dạ. Đi. Bà lăng không phải chị. Nọ. Nọ. Đầm. Mà cứ đứng phải thì cắt kéo. Ê, kilit. Kilit. Akai sagan. Gilir lấy akai sagan. Thằng ấy áp này, thằng áp này, thằng lấy, áp này lấy. Thằng akai sagan. Thằng. No. Bye horde. Bye. Abuku bye horde. Boरैबा गोलैगोनलै इथि मोखांथि बोरैबा गोलैबा नांगोन हनै आयु गोलैगोन साइसान बोरैबासो माइ गोजानाव थानांगौ हनै सेस लांदां गायेन सेस न हिमानसि लांदां गायेन जाबाय बेयोलाय हाबाय माथो दसेनो Iya. Itu mana sih? Hah? Masa kelai, langgang. Yang mari naik kulinanggen no? Kita bukan halana. No, itu kulinanggen. Itu kulinanggen. Iya budang, nabi no. Miếng bậy. Iku buka deh. Tinggal lo tat sih. Iki ke thala. Bukrep neger lah ibu nesetan no. Bukrep ne awak dosi nak haya. Hordo, bebo hordo himan sih. Mentam dang mato. Oh, iku belang na den demen yo. Himan sia slapin de. Di benama? Di matai. Mai bile gaikir suatu. Gaikir pai mula. Sono dendo. Ada. Hiding dena. Moजां माबानाय जायाखै दा बे मोनसे ल'खासो नामा मारिनाया ना दंबावो अ मोननै दङ मोजां मोनसे आखाइजों